जोङो मावलिंनं थांगासिनो दाउखिनिफ्राय डाइरेक्ट लामा गुगल मेप नायै थांगासिनो दं जोङो ओरै बांलादेश ओरै जाबाय बांलादेश ओरै जाबाय जोंनि इन्डिया बांलादेशखौथ' बेसेबां देखायबाय थानबावनो लोगोफोर मैयानिफ्रायनो मेरला देखायबाय दिनै देखायथ'ला एबार लामाखौल' एसे देखायनोसै नै बेनो लामायाथ' बिदिनोसै खहे खथे ओमफ्राय जेरैबो मालाय हाग्रा थान्दा सान्थि सिरि आरो खालि टुरिस्टफोरनि गारि आरो गावसिनि गंफा गंनै गारि बेबायदि एथबां क्राउडेडबो नङा लामाफ्रा बेबायदि एसे नेर' आरो एथबां माबा नङा वाइड नङा गुवार नङा स' थबाय थादो लोगोफोर मावलिंनंआव जेब्ला सहैयो होमबा आं डाइरेक्ट नोंथांमोननो देखायना होनोसै लामाखौ आं बारा देखायबाय थालिया लामायाथ' बेनोसै एखे भिउआथ' गासिबो मोजां जोबखायानो स' थौदो लोगोफोर नैबाव मोनसे गेजेराव वाटारफल जा मोजां नुनायखाय खेबबाय आङो नै बेयावबो टुरिस्टफ्रा गारि लाखि फट' खेबो दसे सम जों ओंखारला नाथाय ना नैबे एकदम बर्डारथार जाहैबाय फेन्सिं होनानै दोननाय दङ लामाया एसे गाज्रि बेयावहाय दा बिनि जिं जिंजों थांगासिनो दङ नै जों सफैबाय लोगोफोर एराउन्ड 2 आवार्ससो लादों खोमा सफैगौमानियावहाय ओमफ्राय दा जों एसे लान्च खालामनानै लाग्रोनोसै ओंखामबो उखैबाय जानानै लाखांनानै जोङो बेरायनो थांनोसै जों ओंखामखौ जानानै लाखांनानै नै गारियाव गाखोफिनबाय एबार बे क्लिन भिलेजखौ नायग्रोनोसै फार्स्टआव एसे गोजान जायो जे जायगायाव जों ओंखाम जादोंमोन बिनिफ्राय एसे गोजान जायो आरो दा बिनिफ्राय गामिसिम थाबायनायाव एसे डिस्टेन्सबो दं नालाय ओंखायनो गारिजों थांबाय मेंगोन नङाबा दा बे गामि खाथियावहाय लाखिनानै जों गामिखौ नायग्रोनोसै जों ट्राइ खालामगोन लोगोफोर रुट ब्रिजआवबो थांनो थाखाय खिन्थु रुट ब्रिजआ उल्था डाइरेक्सनथिं जायो आरो बे क्लिन भिलेज मावलिंनंआ उल्था डाइरेक्सनथिं जायो आरो दा टाइमा हास्लाबोबासो जों थांनो हासिगोन नायनोसै बेसेबांसिम जों हायो 100 Peter K. Peter K. Village. Kita belum mulai. Ini sakit, नोंनि डाइभारखौ बिसोरनो मानो नांगौ मा डाइभार जासिगासिनो नै आंना फिसाया रिसेपसनिस्टफोरनो माबानो एन्ट्रि खालामग्राफोरनो मानो जाबावबाय माहा मालखि In 200 meters, turn left toward Sarak Mawlynnong. Homestaysफोरबो दङ ना माथो जोगोद मानसि दंफैयो Kaligo badan. Pere nang bosan sudah. Kami dah pere nang bosan. Kuih cincin mendang.
Moजां मिनियाय सोलोंगासिनो बयबो बिदिनो थाबायनानै बेरायलायगासिनो गामियालाय बिराद गुवार जोङो कभारखौनो खालामजोबनो हानाय नंला खोमा मानोना टाइमाबो सर्टेज दा जेसेबां हायो जों नायसै नैबेहाय मोनसे ट्री हाउस दङ गाखोनो हायो खिन्थु गाखोला बेयावहाय स' जोङो थाबायबाय थानोसै बिराद क्लिन मार आरो मालाय गामिया बिराद मोजां सिङावबो हम स्टेजफोर दङ स' थुदो लोगोफोर आंजों लोगोसे नोंथांमोनहाबो नायलांबाय थादो हाबजायो मानसिफोर Homestay number. लामाफ्रा बिराद गुवार गामि जोङो बेरायजोबनो हायासै नैबेहायनो जोङो दसे थाबाय बेबिखौ एंनानै दसे ओरैनो थाबाय होबाय बामजाबाय थानाय गारियाव गाखोबाय थानाय एसे थाबायथोंसै साननानै स' नै नायदो लोगोफोर ब्लगारनि लाइफआ बिदिनो जायो आं खेबगासिनो हासबेन्डआ बेखौ रेकर्ड खालामदों स' जोङो गासिबो जायगाखौ नायजोबनो हायासै माने गामिखौ गिदिंजोबनो हायासै आरो टाइमाबो सर्टेज जोङो बिराद बिदिनो 2टा ना 3टायावसो सहैखादों आरो एगेन जोङो शिलं जानानै गुवाहाटि थांबावनांगौ स' मोनाद्रायखासिगोन अलरेडि बेनि थाखायनो रुट ब्रिज थांनायखौबो जों केन्सेल खालामबाय
ओमफ्राय जा हायो नायबाय आरो बिराद मोजां मोनदों गामिखौ नायनानै मोनसे गोदान एक्सपिरियेन्स पुरा गामियानो मालाय साफा निट एन्ड क्लिन लामायावहाय मोनसेबो दाखोर नुनाय नङा बे बिलाइ इरि गोरान सिरिनायफोरखौबो नुलाबायबावासो सिबनानै दोनो मालाय स' बेफोरबायदिखौ नुनानै जोंबो जुदि गामिफ्राव जुदि जों ट्राइ खालामोबा जेरैहाय हायनारियावबो नोंथांमोना मिथिखागौ जानांगौ चिरां डिस्ट्रिक्टनि हायनारि गामियावहाय कासिकत्रा हायनारियाव बिथांमोनहाबो लामा बिबार गायनानै दोनदों दा बेबायदिनो प्रत्येक गामियाव जुदि गायोबा बेसे मोजां जागौ दा नैबेहाय मोनसे ट्री हाउस दङ बेयावहाय फिसा गावसोर गाखोनो होननानै थांदों आंथ' बेबिखौ लानानै गाखोला दा बिसोरबो ससेनिफ्रायनो फैफिनबाय गोजौथार नालाय रिक्स जायो उन्दैफोरखौ लानानै गिदिरफोरबा अरजाया स' बेनोसै लोगोफोर जोंनि मावलिंनंनि जार्निया आं निमाहा बिनो सानो मानोना आं गासिखौबो दिन्थिजोबनो हायासै मानोना जोंबो बेरायनो थाखाय टाइमा सर्ट जाबाय जुदि नोंथांमोनहा मालाबाफोर प्लानिं खालामोबा फैनो थाखाय सानसेनि टाइमखौ लानानै फैखा होमबासो फुल नायजोबनो हागोन रेस्ट लानानै बेबायदि सानसेयैनो गासिबो कभार खालामनाया पसिबल जाया स' जोङो ओंखारबोफिनबाय नै दा ओंखारगौ मानियाव साना अलमस्ट हाबबायानो नायदो सिनारिया जोबोद मोजां जाबाय दा जोङो हर थौहैखासिगोन गुवाहाटि मोनगौमानियानो 12-1 जाहैसिगोन खोमा खिन्थु उफाय गैला जों जेरावबो थाबोनो हाला जुदि टाइम दंबावोमोनबा हाजबेन्डआ जुदि अफिस गैयामोनब्ला जोङो सानसेसो आरो मावलिंनंफ्रावनो थाबोनो हागौमोन खिन्थु बिदि जोङो खालामनो हाला टाइमा बिराद माने सर्टेज जानानै फैदों स' नोंथांमोनहा आंनि बे ब्लगखौ माबायदि मोनदों कमेन्ट सेक्सनाव खोन्थाहर आरो थौदो लोगोफोर आंजों दान्दिसे आरो नायलांबावसै सिनारिफोरखौ जोङो लामायावहाय बिराद ट्राफिक लोगो मोनलांदों जायनि थाखाय जों बिराद हर थौहैदों गुवाहाटि मोनहैनायावनो जायनि थाखाय जोङो लामायाव मोनानायनि थाखाय जेबो शपिंबो खालामनो हायाखै जों लाइ मैगं आनारस आसार आरो खुमब्रा जोसा मोनामग्रा खुमब्रा फिथाइ मोनो बेखौबो लांनो सानदोंमोन जेबो जायासै नै दा लामायाव जों एक्सिडेन्ट जानायबो लोगो मोनबावदों बे जाबाय मेघालया नाम्बारमोन दा ड्राइभारा सालायग्राया मा जाखो सोर मा जाखो जों सोंनो मोनासै मानोना लाखिहोआखै ट्राफिक जायो नालाय स' जोङो लामायावहायनो जमेट'निफ्राय अर्डार खालामनानै दोनखादोंमोन फुडखौ जाग्राखौ मानोना जों मेंजोब्बाय रावहाबो संनानै जानायनि सक्ति गैला स' बेनि थाखायनो थाइ सिंप' होननाय मोनसे रेस्टुरेन्ट दङ गुवाहाटियाव बेयाव बयल आइटेम मोनो मानोना स्टार्टिंनिफ्रायनो जोङो बयल आइटेम जानो लुबैबाय थादोंमोन खिन्थु मोनजायाखै सेरापुन्जियावबो मोनजायासै दा बेनि थाखायनो गुवाहाटियाव फैनानै जाफैबाय बिराद मोजां सिम्पोल बयल अमा औवायाव सोनानै फोमोननाय अमा आलु बाथोन ना बाथोन माखासे आइटेम्स दङमोन स' लोगोफोर दिनैनि ब्लगखौ आं बेयावनो फोजोबसै लास्ट मोनसे ब्लग सिरिज फैबावगोन अब्लासिम थेंक्स फर वाचिं लोगोफोर